खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी दुलाराय बाथौ गौथुम आरो सिकनाझार बियाब बाथौ गौथुमा जथायै खुंगा 33थि 16 मे गायसनथाय सान फालिदों। नंगौ दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिकनाझार बियाब बाथौ गौथुम जथायै खुंगा 33थि 16 मे गायसनथाय सान फालिथायखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै आरजनि गेजेरजों बिसमुरि बाथौ थानसालियाव फालिदों। बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे रुंसारिफोरनि दाहा बावनाय हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिनि गौमा आरज खालामनाय जायो। बे हाबाफारियावनो धोरोमनि बोसोन होनो थाखाय गाहाय आलासि महरै कक्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो सिकनाझार बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जयमन्त मोसाहारि बिथाङा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै धोरोम आरो लाइमोनफोरनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फैजों आबुङै खोनासंनि। गिबियावनो आफा बोराइ बाथौनि फारसे गोथौ फोथायनाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बैसाग जोबनायनि उनाव फैनाय जेठ दाननि गिबि दिन दिनैनि बाराया जाबाय शुक्रबार बाराय। दिनैनि बे बारायखौ नैबे बिसमुरि ओनसोलनि आरो नौनोगोर ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरजों लोगो नांफानानै कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा नैबे बिसमुरि बाथौ थानसालियावहाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाबाय आरज खालामनाय हाबाफारि। बेयाव आङो बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। जों साफ्रोमबो सुबुंनो धोरोम नांगौ। जोंनि बर'फोरनोबो धोरोम नांगौ, आंनोबो धोरोम नांगौ। गावनि लुबैनायखौ गावनि नाजानायखौ जाफुंनो थाखाय गावनि गोसोनि सान्थि, न'खरनि सान्थि, खामानि मावनायाव देरहासारनाय बेफोरनि थाखायनो जोंनो धोरोम नांगौ। जोंनि बर' हारिया धोरोम सिबिसुला मोनसे हारि। गोदो गोदायनिफ्रायनो बिगियाननि जौगानायनि सिगांनिफ्रायनो आरो बे ओनसोलाव भारतबर्षआव भारत हादराव गिदिर गिदिर धोरोमफ्रा गोसारफैनायनि सिगांनो रायजो जाजेननायनिफ्रायनो जोंनि बर'फोराबो धोरोम सिबिसुला धोरोम सिबिबोदों। दिनै जों नुनो मोनबाय बै गोदोनिफ्राय सिबिबोनाय बर'फोरनि धोरोमा गुबुन धोरोमजों गोरोबा। जोंहानो आलादा निजा धोरोम दङ। जाय धोरोमा गावहानो आदर्श दङ, गावहानो डिसिप्लिन दङ आरो बेखौनो बुङो जोङो बाथौ धोरोम। मुलुगनि गिदिर गिदिर धोरोमफोर बायदिनो जोंनि बाथौ धोरोमाबो आदर्श दङ, सान्थौ दङ। बा सान्थौआ जोंनि बाथौ धोरोमावबो दङ। मिथिंगानि फारसे सिबिनाय, मिथिंगानि सक्तिनि फारसे सिबिनाय, गावखौ बावहाबनाय बेफोर सान्थौफ्रा जोंनि बाथौ धोरोमावबो दङ। बेनिखायनो दिनै जोङो बुंनो नागिरो, बेखौ दाबिनानै लायो जे गोजाम धोरोमफोरनि गेजेराव जोंनि बाथौ धोरोमाबो मोनसे सान्थौ गोनां, फिल'सफि गोनां धोरोमफोरनि गेजेराव जोंनि बाथौ धोरोमाबो फिल'सफि गोनां धोरोम आरो डिसिप्लिन गोनां धोरोमफोरनि गेजेराव जोंनि बाथौ धोरोमाबो डिसिप्लिन गोनां धोरोम। लाइमोनफोरनि बिथिंखौ नायोब्ला बे बिथिङाव बेयो लाइमोनफोरनि फारसे बाथौ सिबियारि लाइमोनफोरनि थाखायल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारिफोरनि गेजेरावबो लाइमोनफोरनावहाय मोनसे आलादा ढौ फैगासिनो दङ आरो फैबाय थाखायो। बे लाइमोनफ्रा जाबाय बिसोरो उदांस्रिखौ लुबैयो। जेरावबो उदांस्रिखौ बिसोर लुबैयो। जानाय लोंनायाव उदांस्रि लुबैयो, फरायनाय बेरायनाय जेरावबो उदांस्रि लुबैयो। बेनिखायनो सिबिनाय सिबियो बेवहायबो बिसोर उदांस्रिखौ लुबैयो। बेनिखायनो दिनै जोंनि न'खरनि जायफोर लाइमोनफोर बिसोरो 100% जौखोन्दोफ्रा बाथौ बिमा बिफाफोर बायदि बाथौ सिबिग्रा नङाब्लाबो बिसोरो बाथौ सिबिनायनि हेंथाबो नङा, बाथौ धोरोमनि हेंथा नङा। जेब्ला मोनसे सम फैगोन, बिसोर जेब्ला संसार जागोन, गावनि जिबननि फारसे बुजिनाय फैगोन, बिसोरनावहाय धोरोमनि गोनांथिया सफैगोन आरो जेब्लानो धोरोमनि गोनांथि सफैगोन अब्लानो बिमा बिफा एबा बिबै बिबौआ सिबिलांनाय धोरोमखौनो बिसोरबो अनसायबोगोन। बिदिनो खालामगासिनो दङ। आं जेब्ला लाइमोनमोन अब्ला आंबोथ' बिदिनोमोन, उदाङै थाग्रा, उदाङै जाग्रा। बाथौ थानसालियावहाय खुलुमफेरामोन, सिबिफेरामोन। बेनिखायनो
जोंखौ बिमा बिफाया रायोमोन नाथाय जेब्ला आं संसार जाबाय अब्ला आं बुजिबाय आंनो धोरोम नांगौ अब्ला आंनो मा धोरोम नांगौ आइ आफानि थैजों आं जोनोम जाबायब्ला आइ आफानि धोरोमखौनो आंनो नांगौ होननानै आङो दिनै बाथौनि फारसे आफा बोराइ बाथौनि फारसे सिबिनाय खुलुमनायजों आङो संसार जागासिनो दं। दा धोरोमनि बेलायाव गोबां खामानि मावनांगौ दं होननानै सानो। खामानि मावनांनायावथ' जोबथा गैया गोबां खामानि मावनांगौ दं दा जोंहा बाथौ धोरोमारिफ्रा मावथारनांगौ खामानिया जाबाय जोंनाव जा फिल'सफि दङ बे फिल'सफिखौ जोङो मोजाङै लिरफामनानै बेखौ जोबथा महराव होनानै थुनलाइ सोरजिनानै बिजाब महर होनानै बाहेरानिफ्राय फैनाय गुबुन हादरनिफ्राय फैनाय जायफोर सानसुमैफोर फिल'सफारफोर बिसोरनो जोङो जमा होनो हानांगोन जाहाथे बिथांमोनहाबो जोंनि बे बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रि आदर्शफोरखौ लानानै जाहाथे बिजिरसङो आरो जाय बिजिरसंनायफ्रा सारा प्रिथिबियावहाय फोसावलांनो हायो। गोजोननाय मोनदों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसनथाइ सानखौ लोब्बा लानानै जोङो बेवहाय बिसमुरिनि सिखोना जाहार बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियावहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो जोंनि गासै बिजाबफोरखौ लानानै जोङो दिनैहाय गौमा आर'जजों लोगोसे ओनसोलनि सुखु गोजोननि थाखाय खौसेथि गौमा आर'जआव जोङो गासै बाहागो लाफैनो हानाय मानिजाथाव क'क्राझार गार्लस कलेजनि गोरायुं आदाराम बसुमतारी सार आरो बेवहाय क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं कमल बड'सा सारजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि बा बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि महिम चन्द्र बसुमतारी आरो बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि सिखोना जाहार बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसाफोरखौ बरायनाय असिला लानानै फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन गासै 20सा बिथांमोनखौ बरायनाय असिला लानानै दिनै बेवहाय जोङो जथायै बे गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। बेनिखायनो आङो आसा खालामो जाहाथे जोंनि गासैबो बेवहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोङो बिजाबफोरखौ लानानै दिनै गोजोननाय मोनदों। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जोंनि बे थानसालियाव माखासे अनसुंथाइ हरनाय बेवहाय फुंनि बेलायाव जोंनि 3 नं क'क्राझार एसटि कनस्टिटुवेन्सिनि एमएलए मानिजाथाव लरेन्स इस्लारिया फैनानै बेवहाय इन्डिजिनियास फैथ एन्ड कालचारेल बिनि 5 लाख रां मोनसे आसुनि लुफुंनो थाखाय जोंनो अनसुंथाइ हरनायखौ फुंनि बेलायाव बिथां एमएलए सारा बेखेवनानै थांबाय खुन्थिया गायसननायखौ आरो बेजों लोगोसे बेवहाय गुबुन गुबुन उल्टापानि आरो ओरैहाय खोला क'क्राझार सा क'क्राझार गासै बियाबफोरनि दैदेनगिरिफोर लानानै बेवहाय गासै जोङो बे दिनैनि बे गोजोन आरो खौसेथिनि आरो गायसनथाइ सानखौ लोब्बा लानानै आर'ज गाबनाय हाबाफारि आरो सेमिनार गोथौ सावराय जथुमाखौ जोङो बेवहाय लानाय जादों। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।